बिटिआरआव गोदानै मोनजिबा विधानसभा बियाब दानायाव आरो क'क्राझार लकसभा बियाबखौ एसटिआवनो दोनफिननायाव गोजोननाय दंब्लाबो नाथाय बेनि गेजेरावनो बिटिआर आरो सिक्स सेडुलखौ सिफायनायनि मोनसे षड्यन्त्रखौ नुहुरनाय जादों। दिपेन बर' आरो नीलकान्त गयारीनि गोख्रों बाथ्रा। बे समाव आसाम रायजोजों लोगो बिटिआरआवबो थांनाय साननैसो सिगां लकसभा आरो विधानसभानि बियाबखौ डेलिमिटेशनाव खालामनाय जाबाय आरो जोंनि बिटिआरआवबो गोबां बियाबा सोलाय-सोल' जाबायबो आरो 12 बियाबनिफ्राय मोनजिबा एमएलए बियाब जाबाय बेखौ गोजोननायबो फोरमायदों आरो क'क्राझार लकसभाखौ एसटिनि मासिखौ बोखारनाय जागोन होनना फोरमायदोंमोन। नाथाय क'क्राझार लकसभाया एसटि बियाबावनो थाफिनबाय बेखौबो गोजोननाय फोरमायलायनायखौ नुनो मोननाय जादों। रायजोजों लोगोसे बिटिआरनियावबो डेलिमिटेशन जानायखौ लानानै गोख्रों सावरायलायदों बर' हारिनि माहारियारि आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफ्रा। मानोना बिटिआरनि माखासे बियाबा सोदांनांगौनि दं आरो लकसभा बियाबा बिटिआरआव मोननै लकसभा बियाब, क'क्राझार लकसभा बियाब आरो अदालगुरि लकसभा बियाब जानांगौमोन आरो बर' माहारियारि आफादफ्राबो दाबि दैखांदोंमोन। नाथाय भारत सरकारनि बिसायख'थि आय'गा बेखौ मावालासिनो एबा अदालगुरि लकसभानि सोलायै दरं लकसभा बियाब खालामनायखौ लानानै गोख्रों बाथ्राजों सोंखारिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथांमोना। आरो बियो गासैबो बिटिआरनि ट्राइबेलनि आरो सिक्स सेडुलखौ फोजोबस्रांनायनि मोनसे षड्यन्त्रसो जानो हागौ होनना दिनै गोख्रों बाथ्राजों बुंथियो। लोगोसे बेनि थाखाय सरकारनिसिम फिन आरोबाव सावरायफिननायबो थांखि लानायखौ फोरमायो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो बिएसएसनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथांमोना। दानिया फैदो बिटिआरआव मोनजिबा विधानसभा बियाबखौ लानानै मा जाहोनाव गोजोननाय गैया आरो क'क्राझार आरो अदालगुरि लकसभा बियाबनि बाथ्राखौ लानानै मा फोरमायो आबुङै मिथिना लानि। भारतनि बिसायख'थि आय'गा थांनाय 20 जुनाव जि समष्टि दाफामनाय जे मोनसे ड्राफ्ट माने खसरा दिहुननानै होबाय, बेनि उनाव आसाम नाङैनो गोबां माखासे रिएक्शन, माखासे थासारि जों नुनो मोनदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बर'नि गुबुन गुबुन आफादफोर गासैबो बे बिथिंखौ लानानै जोङो पर्यालोचना खालामदों, बेखौ नायफामफिनदों। राजखान्थियारि जि मोनथायनि बाथ्रा आरो राजखान्थियारि जि जोंनि थामोनथानि बाथ्रा बेफोरखौ लानानै बर' माहारिया थांनाय गोलाव सम सोमावसारबोबाय। बड'लेण्ड आलादा रायजोनि जि दाबि, बे दाबियानो जाबाय राजखान्थियारि मोनथाय आरो गावखुंथाय आरो बेखौनो लानानै एबसु, बिएलटि, एनडिबि 33 बोसोराव आलादा रायजो राजखान्थियारि मोनथाय थामोनथानि बाथ्राखौ जोङो सोमावसारबोबाय, गोबां जोंनि मुंख्लं जाबाय आरो बिनि उनाव जोङो बिएसि, बिटिसि आरो दायो बिटिआर मोनबाय। नैबे ड्राफ्ट खसरानि गेजेरजों जोङो थांनाय 26निफ्राय 28 मार्चआव भारतनि बिसायख'थि आय'गा जेब्ला रेडिसन ब्लु गुवाहाटीयाव फैदोंमोन, दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो मेम'रेन्डाम होदोंमोन जे बिटिआरआव क'टार्मिनास गावनि सिक्स सेडुलनि सिङावनो ट्राइबेल आरो बर'फोरनि जि मोनसे थामोनथानि मोनसे रैखा कवच बे ओनसोलाव मोनजिब्रै विधानसभा समष्टि एसेम्बलि कन्स्टिटुवेन्सि आरो मोननै लकसभा सिट दानांगौ होननानै जों दाबि होदोंमोन। बे बिथिङाव जों नुबाय ड्राफ्टआव क'क्राझार लकसभा सिटखौ जोंनि जि दाबि दंमोन एसटि कन्टिनिउ खालामनांगौ, बाहाल लाखिनांगौ, बेखौ आय'गा दिनै मानिनानै बेखौ खालामनानै एज इट इज लाखिबाय। 14टा समष्टि जोङो दाबि होदोंमोन, एडिसनेल मोनसे समष्टि होनानै दिनै 15टा खालामबाय। बिनि थाखायबो जोङो गोजोननायखौ फोरमायदों। नाथाय बेराफारसेथिं जों नुबाय जे मोननै लकसभा समष्टि जों दानायनि जि दाबि होदोंमोन, बेखौ जोंनि गासै बे मोननै लकसभा दानायनि दाबिनि उदालगुरि जि लकसभा समष्टि दङमोन, बे समष्टिखौ दाफुंनायनि बेलायाव बिथांमोना उल्था खालामनानै जोंखौ माने कमप्लिटलि जोंनि जि दाबिखौ डिप्राइभ आरो न'वेर खालामनानै दिनै बिथांमोना दरं मुंजों उदालगुरिनि मोनब्रै समष्टि, गरेस्वर तामुलपुर, रङिया कमलपुर आरो दरंनि मोनथाम बयनिख्रुइबो देरसिन माने लकसभा सिट 11टा समष्टि, लार्जेस्ट पपुलेशन, लार्जेस्ट भटार, बेयाव सोसननानै सोरनि लाब
सोरनि माने माइलेज सोरनि टारगेट बेयाव खालामनो नागिरदों जोङो बुजियाखै आरो बेखौ लानानै दिनै उदालगुरियाव बर'नि माहारियारि आफादफोर बर' थुनलाइ आफाद ट्राइबेल संघ आबोफ प्राइमारि टिचार एसोसिएशन आरो जायफोर दिनै माने पलिटिकेलि कनसियास ससियेल लिडार रिटायार्ड सिनियर सिटिजेनफोरा ज' जानानै दिनै सावरायदों क'क्राझार लकसभा समस्तिनि सिङाव आरो बिधान सभा समस्तिनि जिखिनि एरिया दङ बे पार्टखौ जोङो कमप्लिटलि सेक्युर दोननानै बिनि बायजोआव जि मोनद' बिधान सभा समस्ति थाबाय बिटिसि बिटिआरनि सिङावनो 6 सिडुलखौ बिथा खालामनानै जि मोनसे राजनीतिक जोंनि अधिकारनि बाथ्रा रिप्रेजेन्टेशननि बाथ्रा पलिटिकल आइडेन्टिटी आरो पलिटिकल मर्यादानि बाथ्रा भारतनि पार्लियामेन्टआव रिप्रेजेन्टेशन खालामनांगौनि थाखाय जोंनि माने भबिष्यतआ जोंनि आखायाव थायो जाहाथे जोङो रावनिबो आथिं हमनो गोनां जाया बे मोनसे बाथ्राखौ बिथा खालामनानैनो दिनै बेयाव सावरायनाय जादों आरो सावरायनायाव बयबो मतामत होदों जे साब डिभिजन लेभेलाव धरना प्रटेस्ट डेमनस्ट्रेशन जानांगौ जोंनि रिसेन्टमेन्ट जोंनि रिएक्शनखौ कमिसनसिम दैथायहरनांगौ आरो एसेम्बलि सेगमेन्ट जेराव जेराव दाबाय मोनद' एरिया बे लेभेलावबो धरना प्रटेस्ट डेमनस्ट्रेशन हाबाफारिया जानांगौ पाब्लिक मिटिंनि बाथ्रा बुंदों 11 जुलाइनि सिगां मोनसे बेयाव माने डिमान्ड कमिटि दानानै आरो बिनि गेजेरजों कोअर्डिनेशन मोनसे बानायनानै क्लेम्स एन्ड अबजेक्शनाव जोंनि रिसेन्टमेन्ट जोंनि जि दाबि बेखौ लाखिनांगौ आरो 20-21 जुलाइआव जि मोनसे टेन्टेटिभ डेट जोङो मिथिदों कमिसना जेब्ला फैगोन गुवाहाटीयाव बेखौ माने रिप्रेजेन्टेशन होनांगौ बे बाथ्राखौ बयबो मतामत होदों आरो बे खोथाखौ लानानै सावरायनो लिंहरनाय बायदि आं बाहागो लाफैदों आरो बयनिबो मतामतखौ खोनासंगासिनो दङ दा बे बेलायाव जोंनि जि राइट्सनि बाथ्रा बेखौ लानानै जों मालाबा कमप्रमाइज खालामनायाव गैया आरो जोंनि जि दाबि बे दाबिखौ जों प्लेस खालामगोन मानो होनना बुङोब्ला बर'फोरनि आन्दलनानो जाबाय सेल्फ डिटारमिनेशन आत्मनियन्त्रण पलिटिकल राइट पलिटिकल आइडेन्टिटी बड'फाया जि बाथ्राखौ बुंदों आरो बाखि आर्म्स रिभलिउसन जादोंमोन बेबो बिनिनो आरो जोंहा जुदि दिनैनो भबिष्यतआ गैयाब्ला उननि समाव भबिष्यतआ माने मोस्लेर जागोन दा बेखायनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सिङावबो दिनै गोबां समस्तिफोरखौ दानफ्ले बोफ्ले खालामनाय जादों सनितपुर बिश्वनाथाव समस्ति ओनसोलनि बर' मानसिफोरखौ बोफ्ले बोफ्ले जोंखौ माइनरिटि खालामनाय जादों आरो बे बेलायाव गहपुरखौ एसटि बानायनांगौमोन दिनै बिथांमोना बानायाखै दिनै टिवा अट'नमास काउन्सिलनि सिङाव मरिगावखौ एसटि बानायनांगौमोन बानायाखै आरो बेफोर माखासे गोबां अबजेक्सन क्लेम्सफोरा जोंनियाव दङ जोङो 27 तारिखआव जुन दाननि एबसुनि जोङो एग्जिकिउटिभ मेल जोङो लिंदों जिल्लाफोरनिफ्राय जोङो बिथांमोननि रिसेन्टमेन्ट बिथांमोननि कमप्लेनखौ जों लागोन आरो कमिसननो जेब्ला बिथांमोना फैगोन आरो 11 जुलाइनि सिगां कमिसननो डिटेल जोंनि मेम'रेन्डामखौ जों साबमिट खालामगोन गोजोन्थों मोनसे राहा खालामदोंमोन डेफिनेटलि 1971 नि सेन्सासजों 1976 आव डिलिमिटेसन जादोंमोन प्राय जुदि नायोबा 50 बोसोरनि खाथि 2001 सननि सेन्सासजों 2008 आव द्राफ्ट ओंखारदोंमोन बे द्राफ्टआव उदालगुरि आरो क'क्राझार मोननैबो दङमोन किन्तु दिनै जोङो नुबाय बे द्राफ्टआव उदालगुरि नामखौ सोलायनानै दरं होदों जोंनि दाबिया जाबाय जे उदालगुरि नामजोंनो लकसभा समस्ति जानांगौ जोङो मालायनि सिङाव थांनायनि बाथ्रा गैया आरो मेजरिटिया जिहेतु 6 सिडुलनि मोनद' समस्तियै बेयाव बबेखौबा दाजाबनानै जायफोरा जोंनि कालचार ससियेल गासैबो बिथिंजों गोरोबा बै मानसिफोरनि समस्तिखौ दाजाबनानै 6 सिडुल आरो नन 6 सिडुल मिक्स खालामनाया टटेलि बे माने कन्स्टिटिउसनेलि भायलेसन जादों आरो डेम'क्रेटिक जि मोनसे प्रिन्सिपल दङ जि मोनसे भेलु दङ बे बिटिआरनि रायजो राजानि जि भेलु आरो बिथांमोननि जि एसपिरेसनखौ माने पलिटिकल राइट्स एन्ड एसपिरेसनखौ कमप्लिटलि माने बेखौ सिमफायनाय आरो बेखौ आथिंजों माने गाखोमोरनाय जादों दा बेखायनो बे बाथ्राखौ लानानै जोङो कमप्रमाइज खालामनायाव गैया आरो जोंनि रिसेन्टमेन्ट जोंनि दाबिखौ जों लाखिगोन बिनि उनाव कमिसना मा रिप्लाइ होयो कमिसना फाइनाल ड्राफ्टखौ मा लाबोयो एडुसि आं बेखायनो बेखिनि बाथ्राखौ दिनै फोरमायबाय गोजोन्थों गोदान जिएलएसि लोकसभा बेखौ फोसावबाय दरं मुंजों दा बेहाय जों नुदों बथलाव खालि लेभेलखौल' सोलायदों जोंनि थाखाय थांनाय 20 जुनाव
भारत सरकारनि सिङाव थानाय जि बिसायख'थि आयग बिथांमोना जि मोनसे खसरा माने रिडिलिमिटेसननि फोसावबाय लकसभा आरो बिधान सभा जोंनि थाखाय मोननै बिथिङाव जों लांनांगोन बेखौ जे मिक्स रिएक्शन बहाय जों बुंनांगोन क'क्राझारखौ बिथांमोना एसटिखौ बोखानो नागिरदोंमोन नाथाय एसटिखौ दोनफिनबाय बे जोंनि थाखाय रंजाथाव बाथ्रा आरो मोनसेया जे बिटिआर ओनसोलाव गासै मोनजिनै माने एमएलए सेगमेन्ट दंमोन समस्ति दंमोन बेखौ दायो मोनजिबा जाहैबाय बे जोंनि थाखाय मोजां खबर नाथाय बेजों लोगोसे दिनै जोंहा गिलु बालु मोनसे दुखुनांथाव जाथाय बेनो जाहैबाय जों जायखौ आसा खालामदोंमोन जे बिटिआर ओनसोलखौ लानानै जोंहा मोननै लकसभा समस्ति जायो मोनसे जाबाय क'क्राझार मोनसे जाबाय उदालगुरि आरो जों खोनादोंबो जे उदालगुरियाबो जागोन नाथाय दाख्लि जि 20 जुनाव फोसावबाय इलेक्शन कमिशना बहाय उदालगुरि नामाथ' गैयानोसै बहाय जों जायखौ सानफेराखै दरं लकसभा समस्ति खालामबाय आरो ओरैबायदि खालामबाय बहाय गासै मोन 11 माने एसेम्बलि सेगमेन्ट समस्तिखौ लानानै बिथांमोना बेखौ आसामनि देरसिन लकसभा समस्ति हिसाबै फोसावबाय दा बेखौ फोसावनाय लोगो लोगो जोंनि गोसोआव मोनसे सोंलु फैदों जे बियो माबोरै जानो मोनखो डिफुआ जुदि 6टा समस्तिजोंनो जुदि मोनसे लकसभा सेगमेन्ट जायोब्ला जोंनिया मानो जानो हाया जोंनि सायाव बेबायदि इनजास्टिसखौ मानो खालामदों दा बेखायनो दिनै जों बहाय बर' थुनलाइ आफाद हिसाबै जों दासिमबो जोङो जेबो हाबाफारि जों लायाखै जों बेनो गिबि रिएक्शन जोंनिफ्राय जे हायोब्ला भारतनि जि बिसायख'थि आयग बिथांमोना जि मोनसे दरं हिसाबै फोसावदों लकसभा समस्ति जोंखौ लाफानानै जोंनि बिटिआरनि समस्तिखौ लाफानानै बेखौ बिथांमोना रल बेक खालामफिननांगौ उथायनांगौ बे जोंनि खावलायनाय जुदि बेनि इयुन समाव जुदि जेबो राहाब्ला लायाब्ला जोङो मिथिहोगोन इलेक्शन कमिशननो जों मिथिहोगोन बिथांमोना आसामाव फैगोन जों बिथांमोननि सिगाङावनो जों बोरै हायो गणतान्त्रिक भाबै जोङो खुद्रिनाय हाबाफारि निश्चय जोङो साननो गोनां जागोन जुदि इलेक्शन कमिशना बे बेलायाव सानफिनाबा जों नुबायथ' माने बेहाय सिगाङाव मंगलदै दंमोन मंगलदै मोनसे जारिमिन दरं हिसाबैथ' मोनसे जेबो जायगायानो गैया अब्लाबो बिथांमोना दरं लाखिनानै बबा चक्लेट दौनाय बायदि नामा जों दासिमबो बुजिना मोनाखै जे इलेक्शन कमिशनाथ' बेवहाय जोंनि साननायाव दिल्लीनिफ्राय बिथांमोना बाव फैनानै बे जायगायाव मा दं मा गैया बेखौथ' बोरै मिथिफैनो बेखायनो जों सानदों सोरनिबा आखाइ दं जे आरो बे आखाइ थानायनि आन्दोआव जे जोंखौ माने बांद्राय खाबु मोननायनिफ्राय गोजानाव दोननायनि मोनसे आरो बियो मोनसे जाथिनि मोनसे जि माइल खुन्थिया बेयावनो मोनसे आघात होनाय बायदि खालामनायनि मोनसे पलिसिखौ लानायखौ जों नुनो मोन्दों बे जोंनि थाखाय बिराद आनफर्चुनेट रायजो राजानि खावलायनाया मा थागोन जोङो रायजो राजा बे बिथिङाव दिनैसिमबो आफादफोरनि सायाव बिराद फोथायो आफादफोरनि सायाव बिथांमोना नेनानै थायो आरो आफाद होननानै बुंबा जों दिनै बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफाद बर' आइजो अनसाय आफाद दङ जोंनि गेजेराव हारिमु आफाद दङ फोरोंगिरि आफाद दङ बिथांमोननि सायाव गोबां नायो जों मा बुङो बिथांमोना खोनासङो दिनैबो दा बेखायनो रायजो राजा बिथांमोनखौ जोङो खावलायगोन जे जोंनि हारिनि इयुननि थांनाय थैनाय जोंनि हारिनि जेनोखि सिनायथिनि बाथ्रा बाव हाबनानै दङ बे बाथ्राखौ गोरलै लानो नाङा बे बाथ्राखौ गोरलै लानो नाङा बिथांमोनाबो सिरियास लानांगौ जेब्ला जोङो जुदि गणतान्त्रिक भाबै जेब्ला जोङो सोमावसारनायनि हाबाफारि लायो रायजोफ्रा बयबो ओंखारबोनांगौ बे जोंनि खावलायनाय थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769
नङाब्ला 9435184298